मोनदों रायजो राजानि स्पिरिटखौ नुदों आङो जोंनि बिपिएफ दलनि प्रति रायजो राजानि मोजां मोननाय आरो सिबिनायनि जे भाब गोसो बेखौ आं नुदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आरो खुलुमहरनाय थाबाय। बेजों लोगोसेनो आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बेनो जाबाय जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय बिथां बर' बिमा आइजो प्रमिला बर' मेडामा मा फोरमायनो थांदों फैदो खोनासंसै लोगोफोर। बेजों लोगोसेनो जोंनि बर' हारिनि बागै बिथाङा एबार फैगौ इलेक्सनाव देरहायोबा खामानि मावलांनो बा बर' हारिनि थाखाय खौसेयाव लाबोनो हागोन ना हाया, थिग बेनि बागै फोरमायनो थांदों बिथां प्रमिला रानि मेडामा। फैदो बिदिब्ला लोगोफोर खोनासंदोनि। बेजों लोगोसेनो आं मोनसे रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोननिसिम, सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ आसि बिमानि लाइक आरो साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामो लोगोफोर। मानो होननानै बुङोबा आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननि चेनेलाव मोनहैयो। बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ नुबाय थायो। फैदो लोगोफोर। फंफ्रोमबो बाथ्राखौ बिथांमोना मोजाङै खोनासंदों। बिनिफ्रायनो बुजिनो मोनो जे जोंनि कर्मिफ्रा डेलिगेटफ्रा पार्टिखौ मोजां मोनो आरो फैगौ समाव पार्टिनि थाखाय थै-थां बावगोन बेखौ आङो नुनो मोनदों आरो मेसेजआथ' फैगौ समाव जोंहा हाग्रामा महिलारिखौ मोनोबा जोंहा जौगानायखौ मोनगोन आरोबाव बांसिन जोङो आवगायलांनो हागोन जौगानायनि प्रति। हाग्रामा महिलारा जे सृष्टि खालामबाय बिनि बादैबो जोंहा आरोबाव रायजो राजाया मा लुबैदों बिनि सायाव सोनारनानै जोङो जौगानायखौ लाबोनो हागोन। लाइमोनफ्रा बिपिएफआव जगदान खालामदों मोजां मोननानैनो खालामदों। बिथांमोना माने जे बे वेबखौ नुदों आरो बिसोरो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि साफा माने कर्मि बिसोरो। बे हिसाबै माने बिस्राबो मोनदांनाय दं, सानखांनाय दं, सानखाङै हयै माने बबेथिं थानानै खामानि मावोब्ला मोजां जागोन बेखौ बिथांमोना नुनानैनो जोंनि बिपिएफ दलाव जगदान खालामदों। जे 15 बोसोराव हाग्रामाखौ खाथियाव थानानै नुदों, बिथांनि जौगाथायनि जे खामानि मावनाय बेखौ नुबोबाय थादों। दा प्रमद बर'नि दिनाव बे बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय, बेखिनि दिनावनो नैबे लामाया मोनसे एग्जाम्पोल। बेवहाय आङो माने फुवारनायनि थाखाय आरो बेखौ मजबुत खालामनायनि थाखाय बे हाइवेनिफ्राय सिदा क'क्राझार टाउनाव थाङो हिसाबै बेवहाय आङो माने सेंसन खालामनायखौ होदोंमोन। दा बेखौ प्रमद बर'आ मावबाय। कभिड टाइमाव जोंनो मावनो होआखिसै। जेला प्रमद बर'आ चिफ जाबाय होमबा हाग्रामाया जायाखिसै नालाय, दा प्रमद बर'नो माने गोजौनिफ्राय दायथ' हरबाय आरोखि बे लामाफोरखौ नों बानायदो होननानै। जायनि थाखाय जोङो माने आखाइ खबजबनानै ओरैनो जिरायनानै थानो बाध्य जादों आरोखि। मेगनजों नुदोंब्लाबो जों अप'ज खालामाखिसै। आं मन्थ्रि जाहैनो दंमोन, थेवब्लाबो माने गोजौनिफ्राय बिथोन मोननानै प्रमद बर'आ बेफोरखौ मावदों। सिगाङावबो आंनि सेंसन खालामनायफोरखौ जेनेबा हाग्रामा महिलारिया जेराव नांगौ बेखौ आंनो परामर्श होनानै होयोमोन आरो दा बेखौ आंनो होखादोंमोन। बेनो मोनसे एग्जाम्पोल आरोखि। प्रमद बर'आ सिख'नानै मावबाय खिन्थु मोजांबो मावाखिसै। रायजो राजा नायथों बिनिफ्रायनो। माने बोसोरथामबो मानो जोरा। खनसे मावनाया एफा बुरजा फैसाजों मावनाय, बे मावनाया मानो बोसोरनैबो थाङाखै बे लामाया बायनाया। बेनि ना एग्जाम्पोल प्रमद बर'खौ नायनोबा खाथियाव नुनोबा बेफोरबायदियानो माखासे एग्जाम्पोल।